বড় থাকবেন না आं दिनै आगरतला थानानै बागै आं नं हइते थाखा रुवानादोंमोन परे आंनि जे लगिसन आंनिफ्राय थानाय अफिसियेलि दंमोन बागै आं फरायनि बुल चकर स्टेशनाव आरो बामा बाथाका आरो बाथामा परे आं बाथाखै सातजा दंहा दंमोन परे बरक आंनि गानाव फायै जादा थुमनाय दङ बरक आंनि गाना फायै बिश्वकर्मा फुजानिनो जादा थुमबो जाय होक जादा थुमबो आं नासि दंखा आंनि गानाव थुम दङ ओंके बरक परे आं सोंका गारि बरनि सोंका आं साका गारि दं गारि खयनि खय बजाका बे खय बजाका जों खय चाम्पा हरनि साका खय चाम्पा sama pore buru anu sawo 500 taka sada mari nai ini sawo inge ang saka 500 taka sada hai tam hafokla ang saka inge apa kai sawo ni 500 taka no dina mai ang saka bongna ang 500 di mia ang 500 di magla sa sama pore bok sawo 500 dinan nangnai na mo rule tin sawo thendai gan rule sab obo je sada thum tonai je sada khali khai tonai bo sawo 500 taka syndicate hoite dabo abo syndicate hoite nona bongni ma hoite association hoite na thum je ta thum abo ma hoite inge nung bujak mani boror bujak ha tambai boro boro anu gusi ka oro phungja dikha oro phungja dik sisi ni boro borok sino apena mungkai maya inge nung tam khena duskar ti kiri de hanai na tam hanai borok bolong borok hanai ugrobadi no ma hanai bla na bung nai phegen kai borok gundami khayo जोंनो चिन बंग तला खिलायना नायो बरक जेहेतु बरक मानेखौ जे बंगनि न पावा बंगनि जथेस्थ क्षमता बरक माने मतो नों ताम हिनाय मतो डेमोक्रेसि हायदेबा निजे निच्छासे आं जेकुनु फुजा खायमन हायदेबा नों ताम हिना उनते आं वाजनाय बरक गुन्दामि खायो बरक सागा पावर दङ जेहेतु बरक जों जतनो खायमन आमा हेवानसुगो तबे पावर त बरक साइथिं एब्ले पावर त आतेके पावर न युज खायके त जायाब्ले इनके बरक गुन्दामि खायो बरक आगा बरक माफिया हिसाबै बरक दङ रिना नांनाय रियाखैनिया आमा हेबाबे कक्सबो इनके जाते आमा हायरो नों दाबो ताम नाय ताम सानाय ना आं दाबो नायो जाते बरक आं बै फायि मालायै आंनि जे खतिपुरन प्लास जे आजागा आन बुनाय अबन परे जे सिन्डिकेटनि एसोसिएशन जे सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बरक फायि आं बै ककमा सानाय आं ककसम परे आंनि जे अबो यांग इन्जुरुखा आं बिसिं बुवा कायसा फाटिका अबनि बबुर थामा नों फुंगा आं दिनै 10 ता टाइम थाङो ओंखाय दाबो नों थाना रगो बा आबो हाय आं थानाव थांगा थाना थाङो आं जाबाग्रिखा थाना थाङो जाना ताम रेस्पन्ड दि बरक सावो आं जोंनो आं ननो कल खायानो थानानै ते साका नान नम्बर बा आन मुंनारो रिका आनर म परे थावो आं ननो कल खायानो अच्छा नों खाजि दे के आमाके भाइ जाना जेहेतु आन बुइ होका लग लग से एक्सन मांगले एक्सन त नों आं जदि बाइ चान्स आं दिनो हनो बिसिं थै थाखाय साबो बरक बिचार खैनाय जे बुजांना सिक्रिके साबे बिचार खैनाय बा एक्सन के लग लग एक्सन मा खैनाय बोतांगे बुखा अबो फाइ मा साफायनाय आयाखाय लामा अरनत म एरियान बुमुख एरिया गाय चाम्पो हवा नमस्कार আপনারা দেখছেন 24 নিউজ বাংলা।